पुलियानो खापां दाहकताय बोहक चंग कोक्तमा रकंखा पूर्व बेहलाबारी एडिसी विलेजनि बिसिंखौ खबजागनाय मथुरा कामिंनि ताखौ शान्तिनि बिहिक बुखुक मेनुति रुपिनि 8 तारिख 7 मास 2022 नि फुंनि जरावो ब नगनि बिनि बुक्रा जगनो एबा बुसाइनि बुमानो ब सावै कलांथांमानि बुसा मासा नगो कलांगै ब थांका बेंगो एटीएम कार्ड नायनानै हिनै एटीएम कार्ड नायनानै आनो फुन खायहरजाक आं दा एटीएम कार्ड नायना नांगौ हनै ब बुक्रा जनो साइक्लांमानि फियाबा ताबुक बनगो केफलिया थांका 8 तारिख 7 मास 2022 नि सालमारिनि फुंनि 8 तानि जरावो ब नगनि अंखरि थांमानि फियाबा ताबुक खोज खबर मान्या फियाबा जे कमाय थांजाक हामजक जे बुखुं मेनुति रुपिनि बुसाइ ताखक शान्ति देबरमा ब नगबो गरै ब त्रिपुरा नि फातार हास्टेव ब चेनायो सामुं ताङै तंमानि बिहिक बुसाना चारनाय हनै फियाबा आतमसा बिहिक कमाय थांमानि तैयै ताबो हाइनो बब फातार हास्टेव एबा चेनायो सामुं खायतंतैनो खा जाला नांजाक अंगै तंगो ताखक शान्ति देबरमा जदिनो नरक यूट्यूब चैनल नि बिसिंतै नरक जदि नुगै तंहा के बुखौ मेनति न नरक ककदो करंदे चिनि कक टिभिनि ककदि करंगै मानो नुगै तंहा के नरक साहादि बुखौ मेनति न ताइ बिनि फटो न नरक न टिभि स्क्रिन बिसिंतै नरक न फनंनाय ताइ नरक न रिनाय थानानि जे बरक जे तिनि मिसिन डायरी खलाइमानि आबो एप्लिकेशन आबो ब नरक न रि फुनंनाय आनि बागैनो तिनि चिनि कक टिभि न रिंगै तिनि नरकनि बुसकांगो मा फुनुका बुखौ मेनतिनि बुक्रा जग कमावै थांमाले साया फियाबा बुखौ मेनतिनि नक हंकाय टेलेमुरावो हिनै कक्तमाव साइमानखा फियाबा आयंगो बुतासनो फुन खायने मानिबो नगो गरै सावगैया हिनै खनावो हिनैबो साइ खनारिका मेनकिनि बुक्रा जग ताइ कामिनि लुकुरावबो सावै खनारिका कमावै थांका हाइनि बागैनो तिनि थानावो थांगै बर मिसिन दारि खायने हिनै साका ताइ खाबु खलाइका तिनि नायतंनि चया गरै साजक जे नकनि बेंगो थांमोन थांमानि नैनि बाहामजो मिया फंगो आनो आइसिरि सिरि साव ओंखाय मा बेंगो फन खायो ओंखाय खायके बा 10 ताराव थानि थाना हकाय नै आं सामा परे आं सन गल गानि लानि थाङा ओंखाय आफलकाय आं नु फैलिया नगो फैयो ओंखाय थाङा ओंखाय त आ सेरके चपयन सपैया ओंखाय दिबो सपयन मन सपैया ओंखाय सेरके सपलिया गा बाराव बेरै फुन खायरि कता ओंखाय फुन बसुसो अ एमे ब बर थानानि थांमानि बेंगो फुन खायबो ब बेंगो ब ओ तम बेंग सिं कमा या खोय बायरे नां खोय टाउन थां बासे बारि थाना नि छौ बासे बारि बेंगो बासे बारि दा थांगा खोय दा थांगा इंगे रांगो 10000 टिकले तलां थां माने खोय पुरान बाजाराव थांगो रां कारनाय हनै इहि रां खाय गरो कारि तलां खा आरो काम नांगो फुन खाय एटीएम एटीएम तलां फायदि हनै निन बाहामजों नगनि थांगा तातिके हमखरे आना फैसागा एटीएम इंगो फुन खाय दंगो आं थाना ना बसायके त तंबिनि बसाय बायराव थांजा बायराव ताम खाय ओ काम खायो ता सिकिउरिटी रो बिनचेरे त इको मन बिनचेरे इंगे नगो बकुनु काजा कलंको करो छोटो छंगनानि जानानि इको बुसा बायतंनानि आसंता निन हामजन पारा ब्रो हामजन पारा काय तेलेमुरा दुसकी दारम दाखमो इंगो अदरै कामिंखौ संगिया नाखाय नगो फुन दाखाय नाखाय बुताना संना हे कामियाव सपाया हिंसो ओंखाय आं बता संला ताक ताम हेन इंगो तंगा नता बरक बेंग थानान बरक थां ब राजन तंगा न हिंसा रुतुंगा रौ सासा साया रुतुंगा कोन साया नंगा ताबु रुतुंगा न कगदानि नि हामजक न आबुन बुतेखे नेतंनानि बना थानारि पुरि बरक खोज खाय माना नाङा न थानाव थानि हिनि हिनैता थाना रगन रक केस त खलाके ना बन ब मिसिन दरि खलाके खाया खायने नतां खाया इको बरक सिनि को मखा आबु बुजों बुतेखे आबुन न थानाव ताबो माने केस हुइना राहिन तंग रिया रुतुंगा बागै बरक रुतुंगा बागै बरक त गुमाय थाङा ताबु थाव खाया हंगाय कोन जागा बखो माय थानाव जांना कगदना रकटेनि जारंनाने चिन बरक को मजा किचन नाय तो बुतेखे व्यवस्था खाय नाय तो मनानि आबु संगनता नैनि मुंकाय माय नैनि हामजनि मुंकाय निनि रुपिनि रुपिनि नम मताम कामिं जा चिमो अंको आतिया मथुराबारि ना मथुराबारि कमला बागान मथुराबारि के बैसिनोरा काकी नौनो जागाव जे खरकसा हामजक जे कमावै थांनो होन खाना माने आबो बाहायके कमाखा बर थांथानि कमा
Bengo phun khayo noi gazaro bumaro no sawo yak noi thangko. Ngai thanga bolta dia thanga no tine ponto sabai khuda. Koi din ka khaim ne? Mia thang. Mia thang mane. Ngai je jati gusti nok rogo da aba ke thangi rogo tongai kha ba aba hai rok tugui rok da na khan rok khuz rok khai ne kha. Khuz khai ne kha kun jaga kore hin charo. Kun jaga manya. Ngai jung tabo borong manani abun ba ka sing tabo saklai jago ta. Ngai na rok thana rogo kunu abu ni bagai information ni rari kha thana ni usi rok no borba bu song no. Riya khurina kokda. Rinani. Ngai emne ni je ni nuyung sa je tong nai je ta komai thai hamjuk ta. Bono rong number kok rok eba mobile bai kering tomor rok saideman aba hai rok. Aba rok sung saimia. Nuk aba hai num nuk ya. Nok rok ke bada phai. Aba hai rok buni hamjang mung mansung mung aba hai rok nure nuk ta baskang rok no. Nuk ya na. Aba hai bo kere. Ngai tabu je komai thang ka tamu hotasa koma ka no tabu. Hotasa koma ka sung aba nimba ko se. Wana uta. Tai ro tungmane. Ro tungmane. Borong manani ab borong na abuta. Ni mong ka ki. Hiramuki. Kaming ke mo. Motora bari. Bye.